दिनै इन्डियान सिलिन्डारा 1 बोसोर आबुं जाबाय। 1 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै इन्डियान सिलिन्डारखौ बर'नि गागि थुनलाइगिरि पद्मश्री बान्था मोननाय डक्टर मंगलसिं हाज'वारिनो गेस सिलिन्डार फ्रि होदोंमोन। नंगौ, बे समाव इन्डियान सिलिन्डारा 1 बोसोर आबुं जानायजों बर'नि सासे गागि लिरगिरि आरो पद्मश्री बान्था मोननाय थुनलाइगिरिनो गेस सिलिन्डार फ्रि होदों। दिनै इन्डियान वेल कर्परेशन लिमिटेडनि लोगो मेनेजार प्रणब कुमार शर्मा आरो क'क्राझारनि गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि बिगोमा बबिता ब्रह्मआ न'आव डक्टर मंगलसिं हाज'वारिनो बिथांनो इन्डियान वेल गेस सिलिन्डारखौ फ्रिआव गथायना होयो। आं बे खौरांखौ मोननानै गोजोननाय मोनदों। कम्पोजिट सिलिन्डार आं खोनादोंल'मोन, दिनै गावनो नुबाय आरो रिसिभ खालामनो मोनगोन। बिनि वेटखौ खोब खम होनना बुंदों, 10 किल'मिटार्सल' 10 केजिसल'। ओमफ्राय बेखौ हिन्जावफ्राबो दैखांनो हायो आरो जोंनि गेजेराव बियो जेब्ला रानजागोन, सालु जागोन, बेयो जोबोरैनो जोंखौ हेफाजाब होगोन बेखौ जों मिजिंथिदों। आरोबाव जोंनि एजेन्टफ्रा जाहाथे बेखौ रेगुलार मोननायनि राहा खालामो बेखौबो जों मिजिंथिबाय। आरो जोंनि जिउ दैदेननायाव संनाय खावनाय गासैबो सेफटि बेहाय दं होननानै बुंदों। आरो बे सेफटिनेसनि थाखायनो बिनि साहिदाया, बिनि इम्परटेन्सा आरो गोबांसिन होननानै आं सानो। जाहाथे जोंनि एजेन्ट एबा एजेन्सि लानाय जोंनि सामलायगिरिफ्रा बेखौ रायजोनो मोजाङैनो बयबो मोनजासे राननानै होयो, बिनि राहा लायो, बेबस्था लायो। आं बेखौनो खावलायबाय। सिनियर सिटिजेन हिसाबै बिथांमोनहा आंखौ मैया साननै सिगाङावनो जगाजग खालामबाय थादोंमोन जे बेबायदि सिलिन्डार लानानै थांगोन जों। नोंथाङा जिहेथुके सिनियर सिटिजेन बे हिसाबै लोगोसे आरो पद्मश्री एवार्डि बेबायदि होननानै बिथांमोना आंनो खौरां हरनायलाय आं गुबुन हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै बेखौ रिसिभ खालामनो थाबाय। आरो आङो अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि प्रेसिडेन्ट। दिनै आङो गुबैयै दिसपुराव थांनांगौमोन, रिडेलिमिटेसननि जा हाबाफारि बेयाव बाहागो लाहैनांगौमोन। थेवब्लाबो बे कम्पोजिट सिलिन्डारखौ आजावनो होननानैनो आं बै हाबाफारिखौ दोनथ'नानै बेनिफ्राय रेहाय लानानै आं न'आव थादों। आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि गोजोननायखौ, साबायखरखौ बावबाय। क'क्राझारनिनो आं क'क्राझार गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि आं प्रपाइटार। आं दिनै जोबोद दिनै आं गोजोनदों। दिनै बे जिहेतु कम्पोजिट सिलिन्डारनि दिनै वान इयार बार्थडे सेलिब्रेसन्स, थ' बेनि थाखाय जोंनि इन्डियान अइल कर्परेसननिफ्राय जोंखौ होनहरदों जे जिखुनु सासे प्रमिनेन्ट मानसि बा सेलिब्रिटि बा जिखुनु राइटार सासेनो दिनै सम्बर्धना होनांगौ। ओंखायनो दिनै बेखौनो आं सिलेक्ट खालामबाय जे जोंनि मंगलसिं हाज'वारि सारानो बेनि थाखाय उपजुक्त पार्सन बिथांखौनो दिनै, ओंखायनो जों दिनै आंनि सेल्स अफिसाराबो फैदों प्रणब कुमार शर्मा, आरो आंनि स्टाफखौ लानानै आं दिनै फैनानै मंगलसिं हाज'वारि सारखौ, डक्टर मंगलसिं हाज'वारि सारखौ जों सम्बर्धना होदों। आरो ओंखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनै सासे मोजां मानसिनो जों सासे मोनसे गेस कानेक्सन दिनै होदों। आरो बे सिलिन्डारा ओरैबायदि मोजां, हिन्जाव मानसिफोराबो आइजोफोराबो गावनो थिखांनो हायो, बारा वेट नङा। बे प्लास्टिकनि टेक्न'लजिजों बानायनाय, बारा वेट नङा। प्लास बे अर नांबाबो ब्लास्ट जाया, गावनो अर जोंनानै जागोन आरोखि, गावनो जोबलाङो, खिन्थु ब्रास्ट जाया। लहानि सिलिन्डार बायदि ब्रास्ट जाया। बे मोनसे पजिटिभ बे सिलिन्डारनि। आरो जेनेबा गोजौ आजिखालिथ' गासिबो 3 स्टरि 4 स्टरि गोजौआव थायो मानसिफ्रा, बेहाय थिखांनोबो मोजां जायो। थ' आरो हिलि एरियायावबो बे बिराद मोजां केरि खालामनो हायो। ओंखायनो बे मोजां मोनसे जोंनि इन्डियान अइल कर्परेसननि मोनसे गोदान मोजां प्रडाक्ट। ओंखायनो आं बयखौबो
होनो जे बयबो बे कानेक्सनखौ लाथों आरो कानेक्सनखौ लानानै बयबो उपकृत जाथों आरो बेनो आंनि होननाय जायफोर थाखानाय कास्टमार दङ बिसोरबो बेखौ कनभार्ट खालामनो हायो सारेन्डार खालामनानै बेखौ लानो हायो आरोखि आरो एमाउन्टआ बेहायनो एडजास्ट जागोन जा एसे होनांगौबाबो बेनि माबाया सिकिउरिटि डिप'जिटआ एसे बारा जायो बेनिफ्राय एसे बारा जायो थ' बेजों एडजास्ट खालामनानै जों होनो हागोन आरोखि जेबो माबा गैया एज ए नर्मेल दाथ' कानेक्सनाबो माने मोजां माबा जाबाय आगोलनि बायदि बिदि माबा गैला दा कानेक्सना बिराद इजिलि जायो आरो एभेलेबल आरो जोंनि स्टक बे सब समाय थायो आं सानो दे बे सिलिन्डार कानेक्सनखौ लानानै मानसिफ्रा उपकृत जागोन आरोखि बेनो তেখেতে অলৰেডি পদ্মশ্ৰী এৱাৰ্ড পাইছে তেখেতে আমাৰ কাৰণে এই গোটেই কোকৰাঝাৰ বুলি নহয় গোটেই আমাৰ বিশ্বতে তেখেতৰ নাম আছে আৰু তেখেত আমাৰ সমাজৰ কাৰণে গৌৰৱ আৰু তেখেতৰ সমাজত তেখেতৰ বহুতখিনি অৱদান আছে সেইকাৰণে তেখেতৰ আজি আমি তেখেতক এই চিলিণ্ডাৰটো আমি বিনামূলীয়াকৈ তেখেতক এইটো প্ৰদান কৰিছোঁ চিলিণ্ডাৰটোৰ এইটো প্ৰথম কথা হৈছে ইয়াৰ ছেফটিৰ ফালৰ পৰা বহুত কমফৰ্টেবল হয় যিহেতু আমি এইটোৱে কৈছোঁ যে আইৰণ চিলিণ্ডাৰৰ লগত আৰু ইয়াৰ ডিফাৰেঞ্চ আছে দ্বিতীয়তে স্মাৰ্ট চিলিণ্ডাৰ এইটো কাৰণে ইয়াৰ ৱেইটটো বহুত কম মানে ইয়াক উঠাই লৈ যোৱাত আমি বহুতখিনি কমফৰ্টেবল ফিল হয় আৰু থাৰ্ড থিং হৈছে কি ইয়াত আমি লেভেলটো দেখা পাওঁ যিহেতু গেছৰ যিটো লেভেল সেই লেভেলটো আমি গম পাওঁ কিমানখিনি আছে আৰু এইখিনি আমাৰ মানে হাউচ হোল্ডত ইউজ কৰাৰ কাৰণে এইটো বহুত চফিষ্টিকেটেড সেইকাৰণে এইটো আমি ইউজফুল বুলি কৰোঁ আৰু এইটো এতিয়া মানে এইটো কানেকশ্যনৰ কাৰণে এনেই আমাৰ কানেকশ্যন ফিজ হৈছে 3500 বৰ্তমান আৰু এইটো আমি এনেকুৱা সুবিধা আছে কোনোবাই যদি কোনোবা কাষ্টমাৰে যদি আগৰ যিটো আইৰণ চিলিণ্ডাৰ সেইটো চাৰেণ্ডাৰ কৰি এইটো কানেকশ্যন ল'ব পাৰে ৰিপ্লেচ কৰি আৰু নতুবা নিউ কানেকশ্যনৰ কাৰণে এপ্লাই কৰিব পাৰে गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि रड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन